तो सारी तीन दिन रेबन नेलदा अब सान्ताल गिद्रा को से कोड़ा को अड़ी उतर न्यू जम रे मिना को हंडी पौरा से उनकागे ड्रग्स न्यू जम रे और उनको को उना खन फेराव चुको लगी नवा सभा सहिते न कॉन्फ्रेंस सहिते अकोय दो माराम पेड़ा को मिना को ईश्वर कथा को लई सहिते और उना सहिते माने उनको को जीवन को फेराव दाइजों बिहेके दिनै बे जितु बोसोरारि मोनसे जुथुमा एनुअल कन्फारेन्स बेखौ खुंनायनि मोनसे जोंहा एमानो बेनोखा जाहाथे जों बिनि गेजेरजों जोंनि आथिखालनि जाय लाइमोनफोरखौ एबा जोंनि बे जाय मानसिफोरा दोङो जोंनि हारिनि बिथांमोनखौ आपग्रेड खालामनो थाखाय एबा जिउआव बिसोरो थुलुंगा मोननायनि थाखाय लोगोसे बिथांमोना जितु एजुकेशननि बेलायाव एजुकेशन सम बादियै मोननांगौ आरो लोगोसे बिथांमोना गोबां फारसेथिं सोलायनो गोनां दंबावो बेफोराव जाहाथे बिथांमोना सोलायनो हायो बिनि थाखायनो जोङो बेफोरखौ लानाय जादों आरो आच्छा जों धोरोमनि फारसेथिं बेखौनो बुंनो थाङो सेथियावनो जोङो इसोरखौ जोंनि जिहेतु गोसोआव जायगा होनांगोन इसोरखौ जायगा होयोबासो जोङो जेनेबा बेफोर गुबुंले जानाय गाज्रि लामाजों थांनाय आगान सुरनायफोरखौ जों होबथानो हागोन बेखायनो जों बे धोरोमनि गेजेरजों बेखौनो फोरोंनो सानो जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे जोंनि लाइमोनफोरा बे जितु फेग्रा मुवा ड्राग्स बायदिसिना आरो जा गाज्रि लामाजों एबा राहाजों थाबायनायफोर बेफोरखौ जाहाथे बिथांमोना नागारनानै बे इसोरखौ नागिरफैयो आरो लोगोसे बिथांमोना गावनि जिउआव बेबायदि थुलुंगानायखौ मोननो हायो पहलगे नवा मीडिया जोहाराय कना जे तिहिनि नवागे रोड साइदिया नवा ओकर सान्ताल बैप्टिस्ट फेलोशिप रिया गेलमिदा बछरी हिलमिल सभाले हुई जुए कान नवा सभाले हुई जुए रिया कारण दो नवागे जे आले सान्ताल फेलोशिप सहिते माने ईश्वर प्रभु कमिले लहा दीदा और नवा हिलमिल सभा कान सहिते आलेरन ईश्वर विश्वासी को नोंडे हांते हांते खन हे जरवा कते आयमा लका आतु खन हे जरवा कते नोंडे हिलमिलु कना और हिलमिलु से ईश्वर सरहाव दिया और ईश्वर सरहावी सावते जे ईश्वर कथा को ले चिदा और उनकाते मिटेन मारिया खन नवानातले फेराव लगी दकना तो सरीगे तिहिया दिन रेबन नेलदा अब सान्ताल गिद्रा को से कोड़ा को अड़ी उतर न्यू जम रे मिना को हंडी पौरा से उनकागे ड्रग्स न्यू जम रे और उनको को उना खन फेराव चुको लगी नवा सभा सहिते न कॉन्फ्रेंस सहिते अकोय दो माराम पेड़ा को मिना को ईश्वर कथा को लई सहिते और उना सहिते माने उनको को जीवन को फेराव से उना खन को बांचाव को तहन और उना इयतगे मूल विषय कटाले दोहो कदा दोसार कोरिन टेरिया गेलिया इकली और उनारे मिना जे प्रभु रे जहां मिना खन दो नवा सिरजन जीवन आदे सान्ताल जुवन को उना द्रास को बगी कते मिटे नवा सिरजन रे को हिजु फेराव को और उना इयतगे नवा कॉन्फ्रेंस ले हुई चुना